बयनिसिमबो इउनाइटेड फराम अफ EX-NDFB निफ्राय मागो दमासिखौ लोब्बा लाखिनानै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै बे निउसनि गेजेरजों बेखौनो जों फोरमायनो लुबैदों दि दिनै इउनाइटेड फराम अफ EX-NDFB नि गिबि खेब जेनेरेल मिटिं जादों। बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो बेवहाय मागो दमासि फोरबोबो खालामदों। बेयाव जेनेरेल मिटिङाव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनिफ्रायबो सफैनो हादों, जेरै उदालगुरि, बाक्सा, सनितपुर, क'क्राझार, चिरां आरो गुवाहाटि। बेवहाय फ्राय 400सो मानसि जादों। बेयाव जोङो गोबां रोखोमनि सावरायदों। सावरायनाया बेनो जे दानि जि थासारि, दानि जि सिटुएसन बर'नि गेजेराव गावजों गाव एरसन एरब्र' आरो गुबुन गुबुननि जि बारहावा सोमजिनानै दङ, बेफोरनि सायाव जोङो सावरायनाय जादों। लोगोसे इउनाइटेड फराम अफ EX-NDFB आ दिनैसिम दाजेननायनिफ्राय मा खामानि मावनो हाखो, EX-NDFB फोरनि थाखाय इउनाइटेड फराम अफ EX-NDFB नि बिबानगिरिफोरा मा मावनो हादों, बेफोरखौ दिनै फोरमायनाय जादों। दिनैनि बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै नोंथांमोनहा EX-NDFB हिसाबै सरकारनिसिम माबा मोनसे बुंनांगौ दं नामा? सरकारनिसिमथ' जोंहा बुंनांगौआ दं आरो गोबां बुंबोबायबो थादों। दाखालिसो 10 तारिख जानुवारि खालि गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर बिथांमोनजों दिल्लीयावहाय सावरायनाय जादों आरो बेयाव गोबां रोखोमनि सावरायनाय जादों आरो जोंनिफ्राय स्पेसियेलि इउनाइटेड फराम अफ EX-NDFB निफ्रायबो मेम'रेन्डाम गथायनाय जादों। बेनो जाहैबाय NDFB नि जि आद्रा थानाय रिहेबिलिटेसन, बेजों लोगोसे जायफ्रा गोलाव सम NDFB नि नांनायाव मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावफोर, बिथांमोननि एक्स ग्रेसिया जि मोननो गोनां, बेनि सायावबो मेम'रेन्डाम होनाय जादों आरो बेवहाय सावरायनाय जादों। आरो जों मिथिनो मोन्दों फैबाय थानाय 27 जानुवारि बिटिआर रेकर्ड डे खालि जि हायो बे मुंख्लं जोहोलावफोरनो 50निफ्राय 100सिम सोद्रोमाफोरनो होग्रोनाय जागोन होननानै जों सावरायलायबाय थादों। बेनि अनगायैबो केसनि सोमोन्दै गोबां जों सावरायनाय जादों। गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय गभर्नमेन्ट अफ स्टेटखौ प्रेसार हरदों मास मोनसे मास मोननैनि गेजेरावनो नन हाइनास केसफ्रा गासैबो उइथड्र खालामजोबनांगौ होननानै। जों बेफोरखौ जों मोजां मोनदों। लोगोसे जायफ्रा हाइनास केस, बेनि सायावबो सावरायनाय जादों, मानो होनबा जोङो मेम'रेन्डामबो होनाय जाखादों। बेजों लोगोसे जि बर' इयुथ्सफोरनि जि मोननो गोनां जि रिक्रुइटमेन्ट जि MOSआवनो लिरखानाय दङ, बेनि सायावबो सावरायनाय जादों। बेखौबो थाबैनो खालामनानै होनाय जागोन होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जोंनो आसा होदों। थिग बेबायदिनो जोंबो आसा खालामनाय जादों आरो जों खावलायो साफ्रोमबो जोंनि EX-NDFB बिथांमोनखौ, जायफ्रा दिनै सफैनो हायाखै, जायफ्रा दिनै खोनानो मोनाखै, बे निउस चेनेलनि गेजेरजों बा लोगोफोरनि गेजेरजोंनो नोंथांमोना जि बुंदों बेखौ खोनासंनानै लानाया मोजां। जे दानि जि बर'नि गेजेराव गोदान आफाद ओंखारनो जि लादों, जों खोनानो मोन्दों BLA नो माबा माबिनो गोदान बेयाव इउनाइटेड फराम अफ EX-NDFB निफ्राय जों सापर्ट गैया आरो जों बेखौ मालाबाबो सापर्ट खालामनो हाया। आरो गासै रायजो राजाफोरखौबो जों खावलायदों जे नोंथांमोनाबो सांग्रां जायो आरो साफ्रोमबो EX-NDFB फोरखौबो जों खावलायदों जेन बेफोरबायदि सोरहाबाफोर जुदि सानफ्लांबायदोंब्ला बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। जों बेखौ EX-NDFB निफ्राय जों खावलायनाय जाबाय। बिटिआर रेकर्डनि उनावहाय दिनै 3 बोसोर जाना थांगासिनो दङ, नाथाय NDFB नि गायसनगिरि रमन दैमारि बिथां लोगोसे गोबां केडारफोरा जोबथेसालियाव दिनैसिमबो दं। बेनि बागै मा बुंगोन? मानगोनां रन्जन दैमारि सार, जायखौ जों बुङो गिबि NDFB नि गायसनगिरि आफादगिरि, जों बिथांखौ मालाबा बावनो हाया। बिथांनि महर मुस्रि जेब्लाबो जोंनि बिखायावनो, जोंनि मेगन नोजोरावनो थाबाय थायो। जों जेब्लाबो गोसोखाङो। नाथाय केसआ आलादा जानायलाय
दिनै नोंथांमोनाबो नुदों आरो बयबो नुदों जि दाख्लैनि जि रिजाल्ट बेयो मोजां नङा बेखौ लानानै दिनै सुप्रिम कर्टआव खारगासिनो दङ सुप्रिम कर्टनियाव मा रिजाल्ट मोनो बेखौ जों नेनांसिगोन लोगोसे जोङो गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर जायफ्रा दिनै बिटिआरखौ सालायबाय थादों बिथांमोनखौ जों खावलायो जे जोंनि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफोर आरो जेसेबांनाखि जेलाव दङ बिथांमोनखौ जेन थाबैनो हगारो नङाब्ला फैबाय थानाय समफ्राव जुदि जों माने गोसोफ्रा गोजोन गैयाब्ला बायदि बायदि महरनि नुजाथियो बायदि बायदि रोखोमनि जेंनाफ्रा फैयो बेफोराव जोंबो इउनाइटेड फराम अफ EX-NDFB जोंबो मालाबाबो रावखौबो हमथानानै थानो हानाय नङा बेखौ जों सिगांनो फोरमायनानै लाग्रोखानाय जाबाय माने दाया जोंनि जानाय नङा आरो बेफोरो गासैबो गभर्नमेन्टनि जाजोबगोन जोंथ' जेब्लाबो खावलायदों जेब्लाबो लुबैदों जेब्लाबो हास्थायदों जेब्लाबो फोरमायदों दा बिथांखौ एज ए पिस एकर्डनि नामाव सान्ति सुक्तिनि नामाव बिथांखौ हगारनांगौ एसेनोसै फराम अफ EX-NDFB खुनु बबेबा पलिटिकेल पार्टिजों लोब्बा गैया आरो बबेबा पलिटिकेल हान्जाया इउनाइटेड फराम अफ EX-NDFB दानानै होआखै गोबाङा गोबां रोखोमनि बुंनो हागौ सोरजोंबा दाजानाय सोरनिबा फाइनान्स खालामनायाव दिनै माबा दं नाथाय बे नङा बे कमप्लिटलि नंखाय जों EX-NDFB गोबाव बोसोर जि गावस्रानानै थाबाय बेयाव NDFB गोबां रोखोमनि खस्थ' मोनबोदों एकर्ड खालामखांनायनि उनावबो दिनै EX-NDFB गोबां गोदाव सोराव जानानै थादों दा बेफोरखौ जों नोजोर बोदों जों सावरायलायदों हर सान गोबां बार सावरायै दिनै जोङो बे खस्थ'यै इउनाइटेड फराम अफ EX-NDFB खौसेयै जों थानो खौसेयानो बोलो बिनि सार्थआव जों बेखौ दानानै लानाय जादों बेयाव सोरबाया बायदि बायदि बुंनायखौ जों जेबो बुंनांगौबो गैया आरो जों जेबो साना थांनाय जानुवारि 10 तारिखआव जिहेतु NDFB सागानगिरिफोर गासैबो थांजोबदों बेवहाय धीरेन बर'खौ थांनायखौ नुनो मोनाखै नोंथाङा मा बुङो धीरेन बर'नि बेलायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया जों सानो धीरेन बर' बिथाङा गावहा सासे सिगनेटरि हिसाबै बियो बाहेरायाव थानाय मानसि हिसाबै बिथाङा गावसो फ्रियाव थानाय हिसाबै बयखौबो लोगो लानांगौ जोंथ' लुबैयो इउनाइटेड फराम अफ EX-NDFB गासैबो सागानगिरिफोरा ज' जानांगौ आरो ज' जानानै बिथांमोना दिल्लीयाव थांनांगौ जोंथ' बारबो बुंबाय थानाय जादों दा धीरेन बर' बिथाङा बहा थांनानै मा खालामदों सोरजों मा थादों जा बेखौ जेबो बुंनांगौ गैया आरो इउनाइटेड फराम अफ EX-NDFB बिनि सोमोन्दै बुंनांगौ जेबो गैया होननानै आं सानो म्यानमाৰৰ পৰা ওলাই আহিছে ভাৰত চৰকাৰৰ লগত আলোচনাৰ জৰিয়তে তেওঁলোকৰ সমস্যা সমাধান কৰিবলৈ কাৰণে তাৰ কাৰণে তেখেতক মানে আমি স্বাগতম জনাইছোঁ আমি ওয়েলকাম কৰিছোঁ তেখেতে অহাৰ কাৰণে আৰু আহক আলোচনাৰ জৰিয়তে সমস্যা সমাধান কৰক কোচবিহাৰ ৰাজ্য 1949 চনত ভাৰতৰ লগত মাৰ্চ আপ কৰিছিলে আৰু ভাৰতৰ সংবিধান ভাৰতৰ যি সাৰ্বভৌমত্ব সকলো মানি লৈয়ে তেওঁলোকে ভাৰতৰ লগত সামিল হৈছিলে গতিকে ভাৰতৰ সংবিধানৰ গণ্ডিৰ ভিতৰতে থাকি যি কোচ ৰাজবংশীসকলৰ যি সমস্যা আছে তেওঁলোকে এইটো সমাধান কৰিবলৈ কাৰণে তেওঁলোকে আগ্ৰহ প্ৰকাশ কৰিছে তাৰ কাৰণে তেখেতক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ ইউনাইটেড ফৰাম অফ EX-NDFB ফালৰ পৰা তেখেতক আমি সুস্বাগতম জনাইছোঁ আৰু তেখেতলোকে কৈ আছে যে মানে কমতাপুৰৰ যি অঞ্চল মানে আমাৰ বিটিআৰ অঞ্চল সামৰি লোৱাৰ কথা বহুতে মানে নিউজ পৰ্টেলৰ যোগেদি আমি দেখিবলৈ পাইছোঁ এইটো কিন্তু অবাস্তৱ অবান্তৰ কথা বতৰাবিলাক নোকোৱাই ভাল কাৰণ বিটিআৰ এটা সাংবিধানিক এটা গণ্ডিৰ ভিতৰত আছে এইটো বহুতো সংগ্ৰামৰ জৰিয়তে বহুতো তেজ আৰু জীৱনৰ বিনিময়ত দীৰ্ঘ সংগ্ৰামৰ বিনিময়ত বিটিআৰ গঠন হৈছে আৰু বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজে এইটো কেতিয়াও নিবিচাৰে যে বিটিআৰ অঞ্চলৰ 1 ইঞ্চি ভূমিও ইফাল সিফাল হোক বুলি আৰু এইটো বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজে কেতিয়াও মানি নলয় আৰু আমি EX-NDFB হিচাপে ইউনাইটেড ফৰাম অফ EX-NDFB সংগঠনৰ ফালৰ পৰাও আমি বিটিআৰৰ 1 ইঞ্চি ভূমিও আমি এৰি দিবলৈ কাৰণে মান্তি নহয় আকাশৰ লিডাৰবিলাক কৈ আছে এই মাটিটো আমাৰ মাটি বড়োবিলাক আমাৰ মাটিত যে আছে তেওঁলোকে ক'ব পাৰে কথাটো কৈ দিলেই নহ'ব
বড়োসকলে অসমৰ আদিম অধিবাসী, বড়োসকলে এই অঞ্চলৰ সভ্যতা সংস্কৃতিৰ ধাৰক আৰু বাহক। তেওঁলোকে আমাৰে সহোদৰ হয়, তেওঁলোকেও বড়ো মূলৰে মানুহ হয়। তেওঁলোকে এটা সময়ত বড়োৱে আছিল, তেওঁলোকে ধৰ্মান্তৰিত হৈ জাত্যান্তৰ হৈ ভাষা কলা সংস্কৃতি এৰি পেলাইহে তেওঁলোকে ৰাজবংশী হৈছে। ৰাজবংশী বুলি কোনো এটা জাতি নাছিলে। ৰাজবংশীটো এটা মানে পিছত বেলেগে দিয়া এটা উপাধিহে। ৰাজবংশী মানে ৰজাক যিসকলে নিজৰ ধৰ্ম ভাষা কলা সংস্কৃতি এৰিলে। 1515 খ্ৰীষ্টাব্দত বিশ্বসিংহই ৰজা হৈছিল। 1522 খ্ৰীষ্টাব্দত হিন্দু ধৰ্ম গ্ৰহণ কৰি নিজৰ ভাষা কলা সংস্কৃতি এৰি ৰাজবংশী উপাধি লৈছিল। যিয়ে ৰজাক অনুসৰণ কৰিলে নিজৰ ভাষা কলা সংস্কৃতি এৰিলে তেওঁলোকে হ'ল ৰাজবংশী। আৰু যিবিলাক নিজৰ ভাষা কলা সংস্কৃতি ধৰি ৰাখিলে তেওঁলোকে হ'ল কোচ বা কছাৰী। গতিকে তেওঁলোকে আমাৰে সহোদৰ হয়। ইতিহাসটো তেওঁলোকৰো আমাৰো একে ইতিহাস। ইয়াক ইতিহাস দাঙি ধৰি একো মানে হেৰি নহ'ব। ঐতিহাসিক যদি অধিকাৰ বিচাৰিবলৈ যায় তেতিয়াহ'লে ঐতিহাসিক স্থানসমূহ যিবিলাক এটা সময়ত কোচ ৰজাৰ ৰাজত্ব আছিলে, সেই হিচাপেতো বাংলাদেশো সিহঁতে দাবী কৰিব পাৰে। বাংলাদেশৰ কুৰিগ্ৰাম, নীলফামাৰী, ৰংপুৰ, দিনাজপুৰ, ঠাকুৰগাঁও, পঞ্চগড়, বগুড়া, গাইবান্ধালৈকে কোচবিহাৰ আছিলে, কোচ ৰাজ্য আছিলে। তো সেইবিলাকো তেওঁলোকে ডিমাণ্ড কৰক। আজিও ৰংপুৰত কোচ ৰজা ৰাজবাৰী তাতো জিলিকি আছে। আজি দিনাজপুৰত, বাংলাদেশত দিনাজপুৰত ৰজা দিনেশ্বৰ তাতো ৰাজবাৰী আজিও আছে। ঐতিহাসিক প্ৰসিদ্ধ স্থানসমূহ তাতো বাংলাদেশতো আছে। তেওঁলোকে বাংলাদেশকো ডিমাণ্ড কৰক। এইটো কিয় বিচাৰি আছে? এইটোতো আমি ভাৰতৰ ভিতৰতে আছোঁ। আৰু সিহঁতৰ আমাৰ যিমান অধিকাৰ আছে সিহঁতৰ সিমানেই অধিকাৰ আছে। সিহঁতেও নিজৰ ভাষা কলা সংস্কৃতি লৈ সিহঁতে ইয়াত সগৌৰৱেৰে জীয়াই থাকিব পাৰিব। ইয়াত কোনো সিহঁতক আমি হেৰি কৰা নাই। কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টি যিটো নেকি ST ৰিজাৰ্ভ আছিলে, এইটো আমি ৰিজাৰ্ভ থকাটো বিচাৰোঁ। আৰু লগতে ওদালগুৰি লোকসভা সমষ্টিটো আমি ST ৰিজাৰ্ভ হোৱাটো আমি বিচাৰোঁ। কাৰণ এইটো ST সকলৰ এইটো প্ৰাপ্য অধিকাৰ, এইটো আমাক লাগিব। আৰু এইটো কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটোক ৰিজাৰ্ভেশ্যনটো উঠাই দি পেলাই জেনেৰেট কৰি বিচাৰাটো আমি কেতিয়াও মানি ল'ব নোৱাৰোঁ, আমি নামানো।